क'क्राझाराव थायोबा गुफुर जायो दे लोगोफोर। ओइ ओरैनोलाय आबुजा रिजुसिं बाय बाय टाटा हेल' लोगोफोर, गोदान भिडिअ फिल्म बरायनाय थाबाय गासिनिसिमबो। दिनै न'आव थांसै क'क्राझारनिफ्राय मास मोनसेयानो जाफैबायमोन वार्कशप माने माबा लाफैनाया। दा जिखिनि सोलोंजादों खिनिखौ माने रोंबाय। ओमफ्राय दा नै लोगोफोरा ओंखारजोब्बाय बयबो न'आव थाङो आरोना। दा गालांजोबनाय जासिगोन बा गावबागावनि डिस्ट्रिक्टआव माने न'आव थांजोबसिगोन। दा नुलायबाय थानाय नंला आरोना। लोगोफोरखौ दिन्थिनोसै, नायलांबाय थादो। आदा जालसिं थांसै। थांसै टाटा बाय बाय। सोनिया सबसे दुष्ट रंजाली सबसे मिनिग्रा थांसै। आरती थांनोसै। कृष्णा रदेरे मनेन्द्र मादै आंसो माबा मादै बावलायदों। Tay Harimau Diras phone hरलायबाय थादो सम सम। अके सनाफोर थांसै दे। गोरबाय खार गाखोनानै मा गाखोयो बुंनो हाथ'आ। ट्रेनाव गाखोनाय जायोना बासाव गाखोनाय जायो आं बुंनो हाथ'ला। दा सहैब्लासो मिथिसिगोन। ट्रेनाव गाखोनाय जायो ना बासाव गाखोनाय जायो बुंनो हाथ'आ। एकदबारे आलोगखा आंना ना मा होनो। दा जोङो बेयावनो दं थिथागुरियावनो क'क्राझार थांगासिनो आरो। बहुत गर्मी है मास मोनसे हाबथारबाय जोंना क'क्राझाराव। माला मास क'क्राझाराव थायोबा गुफुर जायो दे लोगोफोर। आराम मोनजानाय आंना गोसोमखालै। आंथ' गोसोमखा। गोसोम नङा गुफुर जादों बेबो। गोसोममोन बयबो गोसोममोन आंबो गोसोममोन। गुफुर जाबाय दे। गोसोमथारमोन। गुफुर जाबाय आलि दाननासो फैखादोंमोननो। गुफुर जाबाय ओमफ्राय न'आव थां। जोंथ' फ्राय सिजाना न'लै खारसिङाव ना। औ ओमफ्राय खारसिङाव बेबो मालायनिसोलै रिजु नोंथां। जोंहाबा माब्ला बायनो हागोन बिदि जाहैबाय। मालायनि गाखोयैनो गैया समान बारलायजोब्बाय। एक्टर जाबा बायनो हागोन खोमा जों। एक्टर जाबाय बेफोर उनाव मा नायनायसै मा जायो। दाथ' जेबो बुंनो हाया ना। दा जोंनि फिसफोराबो बारा जाया। एक्टर जाथावथाव नङा। जोंनाथ' सिखावखासोना आंना एक्टर लोगो सिखावखासो ना जोंना रलफोरानो। ओइ ओरैनोलाय आबुजा बाय बाय। हेलो केन्जाक cek tata lalu kumandana tata video semalaidoं tata आं नानै गारजोबथार दाहोथाय आंखौ गोलोमदैजों बाय बाय सिखारना रिजुसिं बाय बाय टाटा नोंथांमोन दे थाबायदो। औ दे बाय बाय। थादेरलै गाइसमोन। माने क'क्राझार टाउन सफैबाय। क'क्राझारनिफ्राय ट्रेन गाखोनाय जायोना बास गाखोनाय जायो मिथिथ'वा। दा नै बिथांखौ दा बिथां फंबायखौ लोगो मोनफैबाय। थांसै दा जों माने माला लोगो मोनफिनो मिथिथ'ला। नायनोसै ओमफ्राय आंजों लोगोसे दिराज दं। जोंहा आरो नै दा फंबाय दं। दिराज होननाय बिसोर आं मा गाना बारा सिनायाखै। जोंहा फंबाय जादों ना। ओमफ्राय जोंहा दिराज आं थांफासिगोन आरोना लोगोसे। दिराजाथ' दिनै बागान जायो जोंनि गलबान। थांसिगोन नुनाय ओंखारा। माबादि सानदों नों दिनै? आं
गोसोखौ बोरैबा मोनसिनबायब्रा नोंसोर थांसिना जमा जमा बिराद मोजां नांदोंमोन ना ज' थालायनाय जालायनाय सार्टिफिकेटआ बेयाव दंमोन थ' मोनबाय मोनबाय औ हरियानावसो थानायाव रायनि सार्टिफिकेटआ बयबो माने जों अनसप माबा लानायनि सार्टिफिकेट मोनजोब्बाय आरो मोनजोबनाय ओमफ्राय दा जों बे मोन्दों होननानै बेग सिङाव सोना दोनबा जानाय नङा जों मावनांगोन खामानिखौ मं फैसा मोनाग्रा ओंखायनोथ' नङाब्रा जों आरोबाव गिदिर जानो सेस्था खालामनांगोन दा बेफोरो जागोनब्रा होमब्ला देখিबाय थांलायनाय जासिगोन दिनै थाब लोगो मोनफैगोन होननानै मिजिंथिबाय आरो नेक्स्टआव नेक्स्टआव गवालपारा लोगोफोर क'क्राझार टाउन नेक्स्ट माला थांगोन दे होनबाना गवालपारा मानाव थांदे बेरायनो थांगोनब्रा नोंबो फैनांगौब्रा फैगोन दे होनबाना फैबाय क'क्राझार टाउन सफैबाय जों दायो बास गाखोनोसै आरो गवालपारा बास बिराद ट्राफिक जानानै दं दे क'क्राझाराव नै टाउनाव दा बास गाखोबाय जोङो बङाइ बास गाखोबाय आरोना बङाइनिफ्राय जों डाइरेक्ट आगिया बास गाखोनोसै ओमफ्राय लखिमपुर मा उन्दुबाय सार मा उन्दुनो ओंखारबाय नामा ओंखामबो उखैबाय दा जोङो बङाइगाव बारबाय गवालपारा मोनसिगोन सलमारि खाथियाव जायखिजाया गवालपारा डिस्ट्रिक्ट ओंखाम जाहैसै इयाव थांनानै एकबारे ओंखाम जाबाखै फुङाव फुंनिफ्राय जायाखै जेबो उखैथारबायना दा जों सलमारि मोनफैबाय ओमफ्राय ओंखाम जानो नागिरबाय आरोना मा मोनफैदों सलमारि बिराजबाय गवालपारा डिस्ट्रिक्ट मोनफैबाय डिस्ट्रिक्टआव हाबफैबाय डिस्ट्रिक्टनिफ्राय दासो माने दासो डिस्ट्रिक्टआव हाबफैबाय जों बेनिफ्राय एसे गोजान दंबावो दा मेन डिस्ट्रिक्टआव हाबफैबाय दा जों गामि थांनांगौब्ला गामि माने आसु थांनांगौब्ला दाबो दं 50 किल'मिटार गोजान दंबावो आरो बेनिफ्राय लोगोफोर आगिया सफैबाय दासो बिराद गोबाव जाबाय आरो दारिखौ एसे सैदोंमोन आं थारमाने ओरै खेमफेलाबायमोन दारिया साइज नुवाना बादिब्ला दोखो बाखो नुयो दिरासा थांग्रोबाय सिगां दिरासखौ बिदाय होग्रोबाय दिरासना माने गुवाहाटि रड माने बेखौ दुधनৈ लाइनखौ थाङो ओमफ्राय आंना जाबाय लखिमपुर दा आगिया मोनबाय आङो आगियानिफ्राय गारि सोलायनोसै आरो ना दिरासा थांग्रोबाय दा आं हारसिं जाबाय आरो थांसै आंबो दा टाइमा जाबाय 4टा बेनिफ्राय 40 मिनिटसो लायो आरोना दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि नांखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै लादो आं गोदान भिडिअ नागारबा डाइरेक्ट नटिफिकेसन थांनाय बादि ना मोनो लोगोफोर जाहाथे आंनि दिनै जि क'क्राझारनिफ्राय फैनाय भिडिअ कमप्लिट नायजोबनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननायखौ जासिहरबाय आं सिगाङावनो दिनैनि भिडिअआ एसेनोसै होनब्ला लोगोफोर बाय बाय